देंखो देंखो नों बिसोरखौ बेबायदि थगायनानै हाखुदाखु खालामनाया मोजां जायासै। आं जा खालामदों थिगखौनो खालामदों। ओरैहाय बर' बाबुआ नोंजोंबो लोगो हमहोआ आरो न'आवबो बिमाया नोंजों लोगो हमहोआ। बिसोर आंखौ मा सानदों? जेरै गोसो एरैनो खालाम सानदों? नोंनि आइया थिगखौनो सानदों। खुनु बिमायानो साना जे गावनि फिसाजोखौ सोरबा गोरिब थाखोनि मानसिजों बेबादि लोगो हमलायहोनो। नों बेफोरखौ मा बुंदों देरहासार? जिया नंगौ बेखौ नों अरायसम गनायनानै लानायानो गाहाम। अन्नानै बिदि दाबुं प्लिज। उन्दै समनिफ्रायनो बेफोरबायदि रावखौ खोनायै खोनायै फाग्लिसो जासिगोन आं। जिया सैथो बेखौथ' नों अरायसम गनायनानै लानायानो गाहाम। थिग आसे जिया नोंजों आंजों मोजां मोनलायनायाव हेंथायानो गोनां गोरिबानो जानानै दंना? आं दिनै बेखौ फोजोबनानै लानोसै। देंखो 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 नों बेफोरखौ मा खालामनो सानदों? मा जावलिया जाखो नोंलाय? औ आं जावलिया जाबाय। आं नोंखौ बे जोनोमाव मोनाबा थांनानै थाया आं। जायखौ गोसो गोरबो जिउजों मोजां मोनदों आं बेखौनो जुदि मोनाब्ला आं मानो थांनानै थानो? नों आंखौ एसेग्राब मोजां मोनो ना? औ आं नोंखौल' मोजां मोनो। बे जोनोमाव नोंखौ मोनाब्ला आं मा जागोन आं जेबो मिथिया।